Ada. Dari Kalau luar. hari kedua nak boleh Biar tamgun. tamgun. Oh, tayo roh. Wah, betul tak? Deh, kita lah. Lari deh. Mau lah pulang sih, mau lah mama mau nak ayo. Apa? Nak video ni? Ada mama tu mau. Ni labra. Ada. Medali. Kan ibu tak kena kena. Mana muni dia? Kami kan. Mana muni? Nunggu. Apa? Mana mungkin tu? Kasut to. Oh, dia. Sini benar. Bukan punya tu. Bejang. Bro, lanjut. Apa mesin. Ranah tu. Yang mereka punya manjak tu ya. Kami punya manjak tu. Nengkang ama bener le. Yang lah. Wah, jangan mu China. Masih buka dengan. Lah dia berat lah mau. Dah lah he. Oh ni tu yang. Mejem. Papa. Modem tu. Udah marah mejem. Modem betul le. Cukup lah. Nal maaf. Tahu. Harap yo lai. Yo bu baru. Sila. Papa. Danger bat ini. Gila ni. Harap yo lai. Bakor. Kita mama tu. Ya labra. Harap yo. Dia tahu. Tahu betul ni. Harap yo lai. Oh. Dia tahu. Harap yo. Dia tahu dia. Umami tu kasut stok. Harap sambung tu ni. Ni harap bau ni. Apa dah? Mau kita. Harap nak betul ni. Kamu nak buka? Nangla. Ano nga mo dah? Ang Minazar. Oh, Papa Minazar. Dali. Oh, dali. Dali. Araw yung kung nara. 2 kuintal sampai dah lihat 2 kuintal. Kok. Jadi buka kan? Dia mai sungkrei. Betul raw 1 kuintal dengan ya, 1 Araw kuintal. kamu pernah tahu mana hal? Buka ke. Dah Ayo lah. rugur tengsia dah. Pak, apa benda? Kam. Pet hamalai lokal na ma. Lokal na. Dari apa ni? Lokal. Kurkar ni.
सरकारि नङा लकेल लकेल आरो जोगोनारथिया मानसियाथ' आलासिफोरा हायबाय हादों आरो फैबाय हादों संबाय थादों माहानि गोजान गोजाननिबो दङ खाथिनिबो दङ लकेलबो दङ सिनाय मोनबोला ना सिनाय मोनजोबा खामालाय बेलेग थायो सोरबा लकेलनि सोरबा सरकारिबो सङो बेलेग गामिनि माइरं लायरे नंगौ राननाय मा होफैनाय न'निबो लकेलबो नोङो फुरा मिथांसे होयो राननाया खुरैसे प्लेटसे प्लेट नंगौ प्लेटसे होयो दा बे मा गामिनियानो बे गामिनियानो बाय मोजां खालामना नो फाख्रिबारि पिस्टाकनि मन्दिरफोरा खामानि मावगासिनो गासिबो बेदर संदों ओंखाम संदों दालि संदों अनेक बायदिसिना ना संदों गोथांखौनो जाबाय ना गोथांखौनो जाबाय बारा जायो बेयो नोंनि माथो गोथांखौ जादों नोंदा माबाखौ बिखाखौ गोथांखौनो जाबाय ना गासिबो फाख्रिबारिनि गोनजा खामानि मावदों आइजोफोराबो ओंखाम दालि बेदर हारि रानदों गासिबो मोजाङानो मोजां खामानि मावनायाबो मोजां अलसिया जानाङा अलसियाबो नङा मावनायाबो गासिबो बायदिसिना मोजां गासिबो सेंग्राफोराबो मावदों सेंग्राफोरालाय मावदों ना मावाखै मावदों सेंग्राफोराबो मावदों आरो सिख्लाफोराबो मावदों सिख्लाफोराबो मावदों मावनांगौ मोजां दाथ' लानायालाय लांखांबाय बेयाव मा होदों होननानै सोंनांगोन नोङो बे बेदर संनायाव नों मा होखो बेयाव मस्ला होदों हालदै होदों संख्रि होदों पियास होदों फार्स्टआव मा होदों थाव होआ बेयाव थाव होआखै डाइरेक्ट ओरैनो एवदों जानो थाव होआ मानि थाखाय थाव होबाला अभार मेजेम जायो नंगौ पापरखौ जानो नाय गोथाव जादों जानाङा एखेबारे मानो गोथाव जानो दोहैना जाखांबाय एखे गासिबो एखे गोथाव बेबो फाख्रिबारिनि हिनजाव बर'नि हाबायाव अमा बेदर दाउ बेदर ना बेदर आरो सान्थालिफोरनि हाबाफोराव बेयाव एन्जर बेदर मोनो सावतालफोरनि हाबाफोराव एन्जर आरो नेपालफोरनि हाबायाव बोरमा खाथि आरो बोरमा खाथि आरो आदिबासिफोरनियाव अमा सिदां अमा आरो गार'फोराबो अमा खारैजों संनाय अमा मोननै बेलेगा मोननाया नेपालिफोरा अमा ओमफ्राय दाउ आरो सावतालफोरालाय मा बेदर होयो एन्जर बेदर होयो एन्जर बेदर सावतालफोरा एन्जर बेदर आरो जोंनि बर'नि हाबायाव अमा दाउ अनेक फुथारो आरो सोरबा 10ता फुथारो सोरबा 5ता फुथारो आरो बेनिखाय बे जाबाय जोंनि बर'नि हाबा आरो खैना गोदान बहानिफ्राय लाबोनाय माबा फेरगामि फेरगामि बे हाबायाव मोसाया मोसागोन आं मोसायो खानांगौब्रा मोसायदो बेखौ बोखारनो बेखौनो नोंखौ सिनायनांगोन रायजोफोरा मोसागोन माबायदि मोसागोन वा एकदम मोसागोन नों बेखौ मा जायो आंनि बियो हकि वा उन्दै बिया जानाया हौवा गोदाना मा जायो आंनि उन्दै बिफं आरो आंनि हकि बियो बिया हकि बेवहाय मोनबाय होनबालाय बेवहाय मोनबाय आङो बेवहाय मोननायनि था मोसानांगोन आरो नों मा जायो बेखौ आङो बिफं जायो बिफं गोदोना गोदोर आं गोदोर जाबायब्रा बिफंबाय आरो नोङो बैसागो हौवा गोदानखौ मा जायो आं मा बावहारि जागोन बिहामजोखौ ओमफ्राय बिखौ मा जायो नोङो मा जायो बियो आंखौ आदै जायो होनबालाय दे गासैबो
नोंसोरलाय मा गामिनि मा गामिनि बहानि नोंसोरो फाख्रिबारि गोजा सिनायाखै नोंब्ला जाबाय हां लांबाय जाबाय माबा थागोन होग्रा होबाय था दायो नों मा दायो गाव बुंलाय नों मा खालामदों दायो आं हरनाया हरबाय थादों बेदरना बे खस्थ' गोथाव जादों माथो नोंलाय बेदरानो गैया बेदर जाया मोनजाया मानि थाखाय बेदर होआ नांगौ बिसोरो रायदों नंगौ ना आं दङ ना थौलाय नांगौबा आं लाना फैगोन ना